गथा खानाया गोसोम जालाय लकेल न'नि थाइबें लाहि जाबाय नै आङो बेदर एवनो नागिरदों आरो ना माबाजों मानिमुनि ओमफ्राय गोखा बायदिसिना प्लास्टिकआव लाबोना दोनफैदो नायथ'वाखै बेबु थै बिखा फान्दार बेबायदि लाबोना दोनफैदो आरो ना ओमफ्राय दायो संनोसै आङो सुनानै ओमफ्राय मैगङा नै मा मैगं आं मिथिया दौस्रेम ना मा होनो ओमफ्राय फाथो ओमफ्राय मानिमुनि नै मानिमुनि बेजों संगोन मैगंखौ हाबाय नै ये पियासा बिदिनो होबावनांगौमोन पियासखौ दरबेसेख' दरनै माखौ आलु हो आलु गैया गोरान होमबालाय नयन हजे आलु गोरानखौ लाबो आइमोन हाग्रायाव दं खोमा आइमोननि न'आव हर जाबायबा एसे बुरजा होनाङा ओमफ्राय आलुखौ हरखा इयावनो नै देगोनसो आलुखौ माखौ हमना गां बेदरा नै मानसि लाना बेखौल' दे बेयाव लाबो थाव हाबदोसो मैगंखौ होबानो जाबाय गथा खानाया गोसोम जालायबाय नै हेभि जासिनो एबार दा एसे खांनो एवथारना एसे खांनो नामा ओमफ्राय होनो हो नोंलाय बिदि खालामना थादो र' अ माइ गड नै फाग्ला हेभि जाबाय नै माबा गोखै माबा दौस्रेम मानिमुनि ओमफ्राय फाथो ओमफ्राय माबा माबि लगायदेरदो मैगंखौ आं खावसेखौ मिथिया आरो ना मैगंखौ लगायदेरजोबदो बेयाव देनजार हेभि जाबाय नै दा एसे दै होगोन नोंहा जानोसै दायो लोगोफोर थैबो लगायनाय ngamun alu kan sana alu bro ya sana लकेल न'नि थाइबें नांथारलै alu bro jangan betul kan
बेदर नांला ना जाखाबाय जाखाखै माथो नोंसोरलाय मानि मुनिखौ जानांगोसो मोजां जायो बिदिया ah बेदरखौनो जानो हाथारा नामा नो हो जानो हायासै खोमा गथ'आ बेदरखौ उदैमोनबालाय बेदर जानो होनबाय थायो आं दोनबावनो नागिरदोंमोनलाय मोनैखौ नांला नांला जानो नांला ना नांगौ बेदरखौ जानो हाला मावजियालाय बेदरखौ मासे एसेल' जाखोलै आरो नोंलाय बे जानो हायो माथो नोंलाय सम मोनाखै नोंलाय सम मोनाखै